दानि बेनि बे सरखारादि गथ' गथायफोरखौ अननानै सेंग्राफ्रा उन्दैफ्रा फरायनाय बा इखान थिखान खामानियाव बिसोर सेंग्राफोर नोंसोर आगयबासो जौगानो हायो, नोंसोर आगयबासो दावखोनो हायो, नोंसोरसो बिफां गाखोनो हायो। बिनि गेजेरावदि सुपार 50खौ आं बिराद मोजां मोनो। सुपार 50खौ होनायाव जोंनि गथ'फ्रा बिराद माने सिगांगासिनो दं। बिराद माने जेनेबा UPSC फरिखा, SS फरिखा आरो IAS फरिखा नानानथा होनायफ्राव बेजोंसो एसे दा दावखोगासिनो दं। आं बेखौ लानानै आङो बुरि लेखा रोंथ्राबाबो मानोबा फरायनायनि थाखाय बिराद मोजां मोनो। ओमफ्राय जोंनि दिनाव गोदो हिनजावफ्रा बांसिन एथ' माबा गैया आरो आंहाथ' भाग्यआनो मोजां नंखाया, बिमा बिफा गैयैनि फरायनो मोनैखा आङो। ओमफ्राय आं बे सुपार 50खौ होनायखौनो बिराद धन्यबाद, सिटखौ बिराद मोजां मोनो। माने बिदि खालायनाया माने बिराद साबायखर। आरो बिदि खालायदों बिनिख्रुइ आरो आं बे मोसानाय मान बावनाय मानाय जोंनि थाखायल' मान मोननायखौथ' आं बिदि खुसि जानानै एथ' देरगानो नाङा। आंहा बेखौ देरगायो आरो सुपार 50खौ आं बिराद देरगायो। गथ' गथाया जाहाथे राम रामै जै बिदिनो जौगाबाय थाथों, हारिया बिदिनो साबसिननिफ्राय साबसिन जालांथों आरो नोंसोरबो बिदिनो मोजांनिफ्राय मोजां मावलांनो हाथों आरो नोंसिनि साननाय हनाया बिदिनो बांसिन बारायबाय थाथों।